बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो खैला मैला हाई स्कुल एम इ स्कुलाव। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला खैला मैला BCDCनि अर्गानाइज खालामनायाव बेबायदिनो आसाम संस्कृत महासंग्राम प्रग्रामखौहाय खुंफुंजानाय जागासिनो दङ। दा बेयाव बेबायदिनो माखासे बेबायदिनो डान्स पारफरमेन्स खालामनाय, बेजों लोगोसे मेथाइ खननाय बेबायदिनो सेलेक्सन खालामनाय जागोन। दा बेयावहाय माखासे बेबायदिनो ताल, टाइमिं, पजिसन, मेल'डि नायनो थाखायहाय माखासे आलासिफोरबो नुजाथिफैनानै दङ। ओमफ्राय दा आङो बिथांमोननिफ्रायबो एसे मिथिनानै लागोन। दा बेबायदिनो मोनफ्रोमबो हारि माहारिनि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै बेबायदिनो गावबागाव मोसानायफोरखौहाय दिन्थिफुंगोन। दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांफानो हागोन। नैबे बिनानावमोना मोसाखांबाय, ओमफ्राय आं बिसिनि मोसानायखौहाय होनो हायाखिसै, मानो होनना बुङोब्ला मेथाइआ कपिराइट दंमोन। दा बे हिसाबैनो आङो मोसानायखौ देखायनो हायाखिसै आरो। दा ओरैबायदि मोजां मोसानानै देखायफुंलांबाय आरो नानिमोना नै ओरैहाय मेदामाबो मोसागोन नामा? दा बेबायदि आरोखि नै रेडि। ओमफ्राय नोंथ' दामनांगौ जाहैबाय ना फंबाय? दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैनो नेपालि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै रेडि जाजोब्बाय। बिनानावमोनाबो मोसागोन। ओमफ्राय आं मोसानायखौ होनो हानाय नङा, मानो होनना बुङोब्ला कपिराइट क्लेम नांनो हागौ। दा बेनिखायनो आरो रेडि जाबाय दा? औ गासिबो रेडि। सोफा रेडि ब बुनु? आस्सा राम्रो देश गर्नुल'। ओमफ्राय बर'निबो गोरों ने? ओमफ्राय सोरथो फोरोङा नों? गावबागाव सोलोंदों। आस्सा नायदो नै, माने बिसोरो गासिबो खैला मैला स्टुडेन्टस आरो ना? सोफाय खैला मैला स्टुडेन्टस? आस्सा दे दा नायदो आरोखि। ओमफ्राय सिङाव मोसागासिनो दङ। ओमफ्राय ओरैहाय नोंसोर मोसाबावगोन नामा? आस्सा नै नायदो नै बिसोरो रेडि जाबावबाय मोसानोहाय। दा बेयावहाय बेबायदिनो मानगोनां जाजफोर दंफैयो। दा आं जाजफोरनिफ्रायनो मिथिना लानोसै दिनैनि आसाम संस्कृत महासंग्राम प्रग्रामा दे खुंफुंजाबाय। दा बेयाव माखासे बेबायदिनो गोबांथार डान्स पारफरमेन्स खालामबाय, माखासे मेथाइ रोजाबबाय। दा बिसोरो जेनेबा बबेसिमाव खनहैनो मोनगोन बेखौहाय फंनैसो मिथिहरनो थाखाय सारमोननिसिम खावलायनाय थाबाय। सांस्कृतिक महासंग्राम माने सांस्कृतिक माने हारिमुनि बादायलायनाय आरोखि। हारिमु बर'आव माने सांस्कृतिक माने हारिमु, संग्राम माने बादायलायनाय आरो माने हारिमुनि कालचारनि बादायलायनाय। बे मालाबाबो जाफेराखैमोन, फार्स्ट टाइम आरोखि देग्लाय। फार्स्ट टाइम माने बियो बिराद मोजां प्लेटफर्म आरो। दा माने सोरबा सोरबा मिथियाखै, पाब्लिसिटिबो जायाखै। आरो जोंनि सा ओनसोलावथ' माने बे परिबेसबो गैया, माने मेथाइ खननाय मोसानायनि बेफोर माने एखेबारे जोंथिंजाय माने गोग्लैसोनाय होनजायो आरो। दा माने बेयाव गोजौ लेभेलावथ' जोङो बहुद सारिगामा माबा माबि इण्डियान आइडल खालामगासिनो दं, डान्स इण्डिया डान्स। दा जोंनि बे ग्रासरुट लेभेलनिफ्राय खना खनानिफ्राय गामिनिफ्राय टेलेन्टफोर थायोना, बेफोरो स्कप मोना, थाखा फैसा गैया। दा बेफोरो माने बेफोरखौ गभर्नमेन्टआ मा खालामदों, माने मोनसे माने माबा लादों आरोखि, स्किल माबा लादों। दा एखे खना खना गामि सिं सिंनिफ्राय दा BCDC वाइस निफ्राय आरोखि, BCDCआव मोनबेसे गामि थायो बेनिफ्राय माने जेनेबा गामियाव BCDC, टाउनावहाय टाउन कमिटि, वार्ड नाम्बार, दा GP लेभेल, थिग बे रोखोमनिफ्राय बेखौ लानाय जादों आरो। अल आसाम जादों बे प्रग्रामा। दा नैबे जोंना BCDCआव जायखौ सेलेक्ट खालामनो जोङो, मोसानायानो जा बा खननाय रोजाबनायानो जा, बेखौहाय माने जों LECआव लांगोन आरो। LEC माने समस्ति। बेहाय मोननै दं सिगाङाव जोंना, बिजनि LEC, सिडली LEC। दा सिडली LECआव मोनबेसे BCDC गोलैयो बेफोरखौ ज' खालामनानै मोनफ्रोमबो BCDCनिफ्राय साथाम बा सानै मोसानाय बेबायदि ग्रुप लांनानैहाय आरो बेयाव कम्पिटिसन जाबावगोन आरो। दा LECआवहाय सेलेक्ट खालामनानैहाय कम्पिटिसन खालामनाय आरो डिस्ट्रिक्टआव लाङो, डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआव लांगोन आरो बेखौहाय। स्टेटआव माने लास्ट बादायलायनाय जाहैगोन आरो। दा मेथाइआ जाहैबाय बे जोंना ज्योति प्रसाद आगरवाला देबनि ज्योति संगीत होनना बुङो बेखौहाय। ओमफ्राय कलागुरु बिष्णु राभानि बिष्णु संगीत, भुपेन हाजरिकानि भुपेन्द्र संगीत, रबीन्द्र टेगर लिरनाय बेखौहाय रबीन्द्र संगीत होननाय जायो। बे मोनब्रै केटेगरियाव मेथाइखौ बादायलायनो हायो आरो। ओमफ्राय मोसानाया जोंना बे आधुनिकआव जाया, जोङो दा बैखौ बावगारनो हमबाय। जोङो ट्रेडिसनेल जोंनि जों जेनेबा बर'आव जों दामजौजों दामनानै रोजाबनानै फक इथनिक आरोखि, जोंनि बै सोलिबोनाय ट्रेडिसनेल डान्स मोसानानै खननानै
दामनानै मोसानाय आरो जेनेबा खाम सिफुं सेरजा सेरजा औ बेखौ बै केसेटजों आधुनिक जाया आरोखि दा बेखौ लानाय जादों जेनेबा बर'आवबो दं सोब जाथियावनो दं नेपालियाव नेपालि फक डान्स दं माने राजबंसियावबो दं बिसिनि फक डान्स माने बिहु दङ एसामिसाव बेफोरखौ लानाय जादों आरो दा बियो जोंना दा दिनै खैला मैलायावमोन जेरावबो दङ जेरावबो जागासिनो दा खैला मैलायाव दिनै जोब्बाय दा गोजोननाय थाबाय सारमोननिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय दा निस्सय खोनाखाबाय बेबायदिनो गोबांथार गामि ओनसोलाव बेबायदिनो गोबांथार रोंनानै थानाय मानसिफोरबो दङ बेबायदिनो मेल'डि मोजां बेबायदिनो मोसानो एबा रोजाबनो खननो मोजां थायो खना खनला दा बेफोरखौ सेबखांनो थाखाय नै बेफोरबायदि आसाम संस्कृत महासंग्राम प्रग्रामखौहाय दिनैहाय बेबायदिनो खैला मैला BCDC अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों जाफुंनानै थांबाय दा बेबायदि आरो नोंथांमोना निस्सय नुखाबाय